गोजोनै थाजानो लुगैयो सोरनिबा नंखाय मोजां मोननाय आरो गोसो थोनाय। नों आंखौ बावनानै थांनो गोसोब्ला थांनो हागोन। आंनो रावनिबो सहाय नाङा, मानोना आं नोंखौ थार गोसोजों मोजां मोनो। आं सोर नोंनि, आंखौ मानो फोथायनो आरो सोर मानसिखौ आं नागिरनो? आं आरो बेसेबां हारसिं जिरायनानै बेसेबां सानबाय थानो लामा सेराव। गोसोखौ होआ नङा होदोंमोन आं, नाथाय नों आंखौ मानो बेफोरबादि? आं सानाखैमोन नों आंखौ बेफोरबादि खालामगोन होननानै। मानोना बे दाया आंनिनो, नोंखौ मोजां मोननाया। नाथाय आं नोंखौ दासिमबो बावनो हायाखै। नों जुदि दाबो गोसोआव अननाय दंबा फैफिननो हागोन। आं नोंखौ दाबो गोसोआव बजबना लानो हायो। नों आंखौ गारनानै थांदों, अब्लाबो आं नोंखौ गाज्रि मोनाखै।